যতন खुलुमबायखा दिनै जों गाला जार्जेस खालायनो बागै दायित्व रजाफोरनि बागै जों सालसा आसंलायगा अरनायाव खालायलायजाखा जों खालायनानै थांखानायाव आसो जोंनि त्रिपुरा रायजोआव आसो गाहाम गाहाम शिल्पी जोंनि रत्न दङ जों साइमिया खूब गाहाम गाहाम साबनो नाम्बारिनाय साबनो नाम्बारिया जों जमिसमानिया आसो जतन गाहाम बसाबखा आबादनि बागै जों पहिला जोंनि जार्जेसनि तरफ থেকে जों बरनो पाइपलाया हामबाय मायाफोरफ्राव बर' जोंनि त्रिपुरानि बोस्तांनि बागै जोंनि दायित्व लानाय बर' जोंनि भबिष्यत जोंनि अ जागायाव जोंनि एडिशन उद्योगे सारा त्रिपुरा राज्यनि शिल्पीरावनो आनाचे गानाचे दिनै बलं खालं पारा हाथाय हाफुं जे शिल्पी दंनायरावनो रुजुबुय तय फायनि बागै जे उद्योग साथारमानि आबनो जों दैबो पाइपलाया हामबाय एडिसी रंनो दिनै जों अरनिव जोंनि अफिसियेलि जोंनि ताबाव जोंनि प्रिन्सिपाल अफिसार आखरक जारा दंनाय दायित्व प्राप्त अफिसियेलि अफिसार बाय जों दायित्व रजाखा